खन्थाइया जाबाय एसे नखरजों गोरोबगोन बायदि मोनदों बेलाय मा जाखो खन्थाइनि मुं बेयो हाइकु खन्थाइ बेलाय मा जाखो खन्थाइखौ लिरना सिपियाव लाबाय सोना खन्थाइखौ लिरना सिपियाव लाबाय सोना आवरायनो सानना फैदों आद्दायाव जिरायदों आं उनथाराव फैदों आद्दायाव जिरायदों आं उनथाराव गोबाय माइसायाव आं दानि गोबाय माइसाखौनो जफ्लांदोंमोनबो बयबो आवरायबाय आंखौ उनाव लिंहरबाय बयबो आवरायबाय आंखौ उनाव लिंहरबाय खन्थाइया जाबाय हाबानि रादाय हिनजाव हाबा खालामनाय बिहावसो लिंनाय मांखो फागुननि गोथार जुलि जागोननि हाबा खुंनायनि मांखो फागुननि गोथार जुलि जागोननि हाबा खुंनायनि खन्थाइ सिपियाव दा आवरायदों आद्दायाव लाना आखायाव खन्थाइ सिपियाव दा आवरायदों आद्दायाव लाना आखायाव आलु बस्तासे सामब्राम आलु फाल्लासे माइरं कुइन्टेलसे दाउबो नांगौनो खारै अनदला संनो हाथाखौ बावनो दालि फाल्लाथाम अमाबो नांगौ माथाम फुरिया मोनथाम हाबा आसारा खान्थि बाथौ बान्दोबा गुरुआ साबा फरायबाय खन्थाइ उनाव बयबो मिनिबाय अब्लासो सानबाय बेलाय मा जाखो माल माथा बायनायनिसो फारिलाइ माथो लिरदोंमोन खन्थाइ उनावसो खेबसे नायबाय आवबासो जाबाय जोब्बाय खुलुमबाय।